चिरां जिल्ला खुंथाया सान्थिपुर BCDCनि लांगोनायाव सरकारनि गुबुन गुबुन मावथांखिनि सायाव सांग्रांथि मेल खुंदों। जानो हागौ दिनैसिम दाब दाब जायगा ओनसोलफोराव सरकारनिफ्राय होनाय गुबुन गुबुन सुबिदा मावबिथांखिफोरखौ गोबाङानो मिथिया आरो गोबाङानो आन्दायना दं। नाथाय बेखौ नोजोर बोनानै मोनसे मोजां हाबा मावदों चिरां जिल्ला खुंथाया। भारत सरकार आसाम सरकारनि बिथोन बायदियै चिरां जिल्ला खुंथाया चिरांनि भारत भुटान सिमनायाव थानाय सान्थिपुर BCDC लांगोनायाव सान्थिपुर ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरखौ लानानै सरकारनि गुबुन गुबुन मावथांखि आरो सुबिदानि सायाव सांग्रांथि मेल खुंफुंदों। बे सांग्रांथि मेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनो सरकारनि मा सुबिदा दं आरो बैफोर सुबिदाफोरखौ माबोरै मोनफुंनो हागोन बेनि सायाव गुवारै मिथिहोयो। बेबायदिनो हाबाफारियाव सरकारनि गुबुन गुबुन बिफाननि मावख'आरिफोराबो बाहागो लायो आरो रायजो राजाफोरनो मिथिहोयो। जोङो दिनै बावहाय सान्थिपुर फरेस्ट भिलेज एलेकानि रायजो राजाफोरखौ लिंथुमनानै नैबे सान्थिपुर BCDCनि लांगोना बावहायनो ज' रायज्लायदों। दिनै रायजोफोरजों रायज्लायनायनि उद्देश्यआ जाहैबाय भारत सरकारनि थिन्नाय बायदि आसाम सरकारनि थिन्नाय बायदि जोङो जिल्ला प्रशासननि दैदेननायाव माखासे डिपार्टमेन्टफोरनि हेडफोरखौहाय लानानै फैदों आरो जोंनि बे फैनायनि उद्देश्यआ जाहैबाय रायजोफोरनो जों खोन्थानो नागिरदों जे बर्तमान दिनैनि थारिखआव सरकारनि मा स्किमफोर दङ रायजो राजानि थाखाय रायजोआ हक बा इन्डिभिजुवेल हक बैफोर स्किमफोरखौ जों खोन्थानो थाखाय बावहाय फैदों आरो गोबां रायजो राजाफ्रा बावहाय सोरबाया स्किमफोरनि नामखौ खोनादों खिन्थु डिटेल थारमाने मिथिया। दा बेखायनो जोङो सानदों जोङो डिपार्टमेन्टनि जिहेतु मुरब्बिफ्रा दङ बिथांमोनहा गाव गावनि स्किमनि बिखय रायजो राजाफोरनो मिथिहोगोन डिटेल्सै। सोरबाफोर रायजो राजाफ्रा जाहाथे मिथियाब्ला बिसोर जाहाथे मिथिनानै थायो आरो फैगौ समावहाय जाहाथे बिथांमोनहा बै स्किमफोरखौ मोननो थाखाय माब्रै खालामनांगौ बा सोर बिथांमोननि खाथियाव थांगोन जाहाथे बिसोरखौ जाहाथे खुनु मानसिया जाहाथे मिसलिड खालामनो हाया, गुबुन लामाजों जाहाथे थगायनो हाया, बेबायदिनि थाखाय जोङो बे रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोनसे सांग्रांथिनि थाखाय जों रायजो राजाफोरजों सावरायदों आरो बेयो जाहैगोन जोंहा चिराङा जिहेतु इन्टारनेसनेल बर्डार शेयार खालामो भुटानजों, गतिके भुटाननि बर्डार डिस्ट्रिक्ट हिसाबै भुटान बर्डारनि सेर सेर थानाय गामिफोरावहाय जोंनि जिल्ला प्रशासननि दैदेननायावहाय गामि गामि हाबनानै बेफोर हाबाफारिखौ दिनैनिफ्राय आरम्भ खालामनानै फैगौ समाव जोङो लाबाय थागोन जाहाथे जों रायजो राजाफोरनो मोजाङै खोन्थानो हायो जे माबे खामानिनि थाखाय महाय थांनांगौ आरो माबे स्किमनि थाखाय मा एप्रोच खालामबा जों रायजो राजाफ्रा बेनिफिट जायो बे बुस्थुखौ जाहाथे मोजाङै मिथियो रायजो राजाफ्रा। थारैनो रायजो राजाफोरनिसिम सौहैमारो नामा सार स्किमफोरा? रायजो राजाफोरनिसिम सौहैया नङा, खिन्थु दा जों सावरायनानैबो मोनदों। खिन्थु खोथाया जाहैबाय सौहैयोब्लाबो थारमाने माखासे जोंहा रायजो राजाफोर दङ जायफ्रा थारमाने एसे बिसोरो मिथिया बा बुजिया बा बाहेरायाव बारा ओंखारा, बिथांमोननि थाखाय एसे दिगदार। दा बेखायनो जोङो फैदों गामि गामि हाबनानै जाहाथे बैसोरबायदि मानसिफ्राबो जाहाथे मोजाङै बुस्थुफोरखौ मिथियो, जाहाथे बैसोरबायदि गामियाव थानानै रायजो जाग्रा रायजो राजाफ्राबो जाहाथे गेजेरनि मानसिया जाहाथे बिसोरखौहाय मिसलिड खालामनो हाया, बिनि थाखाय जोङो बिथांमोनखौहाय सांग्रांथि लाबोनो थाखाय फैनाय जादों आरो। बेनि अनगायै बबे जायगायाव खालामनाय दा जोङो दिनैहाय सान्थिपुर फरेस्ट भिलेज आरो दिनै सिमलागुरियाव हाबगोन आरो बेबायदिनो आरो गुबुन गुबुन टिमा गुबुन गुबुन गामियाव हाबदों दिनैनि थारिखआवनो आरो बेबायदिनो गाबोनबो दङ आरो बेबायदिनो सोलिबाय थागोन। जोङो बर्डार एलेकानि गामिफोरखौहाय रायजो राजाफोरजों बे गासिबो खोथाफोरखौ सेन्सिटाइज खालामनो थाखाय जोङो सेस्था खालामगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो SI निउर'थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा SI निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।